UPPL जोंनो ज' जागोन खुलुमबाय स्टुडिय' दं आं राकेश रामसियारि बे समाव आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि गेबें बाथ्रा बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा राजखान्थि दोलोफोर बे दोलोफोरखौ साइडआव दोननानै UPPL राजखान्थि हान्जाया गुबुन साइडजों थायोब्लाबो बे जुजिनाया गुबुनजों जाया बा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाजों जाया मानोना बे समाव जुजिनाया UPPL जोंनो जागोन आरो बेनि बिदिन्थिखौ बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुंथिदों जे जुजिनाया ओरैबायदि मोनसे जुजिनाय जागोन जेराव गोबां मासिखौनो UPPL राजखान्थि हान्जाया मोनखानानै दं आरोबाव मोननो थाखायसो एबा गोबांसिन मासि मोननो थाखायसो जुजिनाया जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बेखायनो बुंथिदों एबा बेनि थाखायनो बिथाङा फोरमायथिदों दे जुजिनाया UPPL जोंनो जागोन होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोर जाय राजखान्थि हान्जाफोरखौ गुबुन मोनसे साइडआव मोनसे दोननानै आरो UPPL राजखान्थि हान्जाखौ मोनसे साइडआव दोननानै जुदि जुजियोब्लाबो बे समाव जुजिनाया बिसोरजों जायालासिनो बे समाव UPPL जोंनो मोनसे गोबांसिन मासि मोननो थाखाय जुजिनायासो जागोन होननानै बाथ्रा बुंदों मानोना बे समाव गोबां मासि मोननायनि लामायाव दंखायो आरोबाव बुरजा मासि मोननायनि थाखायसो जुजिनाया UPPL सोलिदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आरो सिम्पल मेजरिटि एबा गोबां मेजरिटि लानानै बे समाव सरकार दागोनखौबो बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आरो बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा BTC आव बिसायख'थि गेलेयोब्लाबो UPPL राजखान्थि हान्जायानो जोबोदनो मोनसे गोख्रोंथिजों एबा जोबोद मजबुतै UPPL राजखान्थि हान्जाया दाजाबाय आरो गोख्रोंथिजों खामानि मावगासिनो दंखौ फोरमायथिदों उरखावगोरा ब्रह्म बिथाङा UPPL এতিয়া মই এটা কথা ক'ম UPPL এক সাইডত বাকী দলবিলাক অন্য সাইডত সবেই UPPLৰ বিৰুদ্ধে যুঁজিব লাগিব আমি আৰু কাৰো বিৰুদ্ধে নুযুঁজো আমি নিজৰ লগতে যুঁজ কৰিম UPPLৰ লগতে যুঁজ কৰিব আৰু কাৰণটো কি হ'ব UPPL ইমানলৈকে জিকি গৈ আছে আৰু সেইটো ইমানলৈকে লৈ যাব পাৰি নে নাই তাৰ যুঁজ হ'ব আৰু বেলেগৰ লগত নাই বহুত শক্তিশালী কেডাৰ ভিত্তিক সংগঠন হৈ গ'ল আমি এইকাৰণে কাৰোবাৰ লগত যুঁজিব লগা প্ৰয়োজন বোধ কৰা নাই কিন্তু আমিতো চিম্পল মেজৰিটি পামেই চিম্পল মেজৰিটিটোৱে এবছলুটত কেনেকৈ লৈ যাব লাগে তাৰে যুঁজ আমি কৰিম কিন্তু এপছৰ সভাপতি দীপেনবৰ কাক নিৰ্দেশত হাগ্ৰামা মহিলাৰ আৰু প্ৰমোদ বৰক লগ হোৱাৰ বাবে এটা কৰিছে জাতীয় আৱেগ জাতীয় ছাত্ৰ তেওঁ আহ্বান দি আছে আৰু যদি আপচুৱে সঁচাকৈ এই আপচুৰ আহ্বানটো হাগ্ৰামা মহিলাৰী সঁহাৰি দি পেলাই আগবাঢ়ি আহে আমিও আছোঁ আলোচনা কৰিবৰ কাৰণে কিন্তু তাৰ কাৰণে বহুত সময় নাই আমাৰ হাতত তেওঁ যদি আগবাঢ়ি আহে খোলা মনেৰে বিনা চৰ্তত তাত বহুত কথা আলোচনা কৰিব পৰা যায়